everyone. Haba जाहैदोंसैलाय लोगोफोर मानोना लोगोनि हाबा दङ आरो ओमफ्राय सोरबा सोरबा हाबा जाख्रुबग्रासो सानलाय लांसिगोन खोमा ओमफ्राय मा खालामनो ना लोगोनि हाबा थाङाबाबो जाया ओमफ्राय बे मान्थआव बेनो लास्ट आरो दिनैयानो लास्ट ओमफ्राय मा होनो गाबोननिफ्रायथ' हयथ' नोंथांमोननिसिम आं बे मान्थआवहाय ब्लग 1 मान्थआ बे मान्थनि लास्ट मान्थफोरसिम खिजानि ब्लग लाबोनो हायाबो जानो हागौ बाट नाजागोन आं गेजेर गेजेर ट्राइ खालामगोन एक्चुअली गाबोननिफ्राय शुटिं स्टार्ट जागोन जोंना फेब्रुवारि मान्थ जोबजासिम ओंखायनो माने ब्लग लाबोनो हायाबादि जागोन बादि मोनगासिनो दं आरो आङो जुदि थेवब्लाबो आङो हायोबा लाबोगोन खिन्थु आं ब्लग होनो मोनाबा खिन्थु गोसोखौ मोजां मोननाय नङा आरो एसेबो मोजां मोननाय नङा आङो थेवब्लाबो ओमफ्राय दा हाबाखौ बायहाटा सारियालियाव दं आरो परिजों आंजों थांगोन हाबा जानो दा नायनोसै जाना फैनोसै दिनैनो लास्ट हाबाया दै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दख'नाया बे दख'नाया बिराद पुरना दख'ना एकदमबारे खमावबो जाबाय 4 बोसोरसो जाबाय ना बे दख'नाया ना जायाखैमोनथाय 3 बोसोरसो जाबाय बे दख'नाया हा बे दख'नाया आरो बेखौनो गानबाय आङो दख'नाथ' गैला ओंखायनो पुरनाखौनो गानबाय आरो पुरनाबाबो मोजां नुयो बे दख'नाखौ सिलभार ना ओमफ्राय ब्लाउसआ बे फ्रकसो आरो आंनि फ्रकखौनो आङो ब्लाउस खालामनानै गानबाय आरो दख'नाजों लोगोसे मिलायदों ओंखायनो गानबाय आं लोगोफोर आं दा रेडि जाखांबाय ओमफ्राय आं परिखौ नेगासिनो दं परि सफैबाथाय थांनोसै ओमफ्राय लोगोफोरना आंहा ना मोनसे सिमां दङ हा माने जेनेबा बर' लेंगुवेजावनो ब्लग बानायनानै जेनेबा अबेबा मोनसे भिडिअबाबो आङो मिलियन माने भिउ बिदि नायनो गोसो जायो आरो दा जेनेबा आं बर'नि ब्लग बानायगासिनो दङ ओमफ्राय बर'नि ब्लगावनो माने मिलियन भिउ आरो बेबायदि मोनसे सिमां दं आरो इन फिउचारसिम जागोन ना जाया बेखौ मिन्थिया बाट सिमां दं आरो सिमां नुनायालाय माथो ना बयबो नुनो हायोना सिमांखौथ' जाय जाया बे उननि खोथा आरो बाट आङो बिदि सानो आरो कास मेरि ब्लग मेबि आंनि ब्लगावबो बिदि बर' लेंगुवेज मोनसेयावबाबो जुदि मिलियन भिउ जायोबा नायनो लुगैदों गोसोखौ एक्सपिरियेन्स खालामनो लुगैदों माबायदि फिल जायो ओमफ्राय आरो जेनेबा जागोन ना जाया बेखौथ' मिन्थिया खारन माने जोंनिया बांसिनानो सापर्टबो होलायाना गावजों गाव ओमफ्राय माने थेवबो आङो गोसो दं आरोना बेबायदि नायनो थाखाय जाय बेखौ आं मिन्थिया बाट गोसो दङ बेखौ नोंथांमोननो फोरमायदों आरो नोंथांमोना मा सानो इन फिउचार माने बर' लेंगुवेजआव ब्लग बानायबाय थायोबा मोनसे भिडिअबाबो मिलियन भिउ थांगोन आंहा साबस्क्राइबारखौथ' बाद दोन साबस्क्राइबारखौ जेनेबा साबस्क्राइबारा खमबाबो किसुमाना माने मिलियन भिउ थाङो साबस्क्राइबारखौथ' बुंला आङो माने मा होनो भिउखौ बुंदों आरोना आङो माने मिन्थिया लोगोफोर माबायदि ओमफ्राय नोंसिनि अननाय मोनोबाथ' हयथ' जागोन खोमा इन फिउचार बाट थेवबो गोसोआ बिराद माने गिदिर सिमां दं आरो आंहा बे जाफुंबाथाय माने आं बिराद गिदिर सिमां आंना साक्सेस जानाय बायदि मोनगोन आरो आङो लोगोफोर स' कमेन्ट खालामलाय नोंथांमोना मा सानो बेखौ जागोन ना जाया स' बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे थांनोसै जों दा बायहाटा सारियालि रेकर्ड नाजाय तेंते मा आगते बहु परियाबो फैबाय नै मोर जे की ठंडा लागिसे पाय मोरो ठंडा लागिसे हाय परि परि आरो आं ओमफ्राय आगै फंबाय परिनि फंबाय आगैया ड्राइभ खालामगोन सादामनो थांनोसै आरो दा स' फैबाय थादो जोंजों लोगोसे गोबांसो ओंखारदोंखाय आं दिनै मानोबा बमि फिलसोमोन आजिकियोबा जायाखै जोङो दासो बायहाटा फैनानैसो बायनांगौ जाबाय नै खरस नामा आर'नाइ लालाय खोमा मा लानो जों बेयाव दखानाव नागिरबाबो मोनला अ সেইটোৱে লৈ লওঁ নেকি পৰি ন बिदि काप सेटखौनो मोनसे लानोसै नायदो परिया जि मोजां देलायदों मालाय दिनै हा दा पेकिं खालामहोनोसै Hah? Sumonok matna. Oh. Belum selesai deh, hai. Oleh Sophie baik, belum selesai deh, hai haba. Oh, itu paling ni. Lagi satu mau berpikir kau ini tu. Lagi satu. Okay.
ফুল ক'ত আছে বহা বহা দৰা আছে ৰ'বা এইটো লোৱা মই ভিডিও কৰিছো ভিডিও হে কৰিছো বহা লাষ্ট বিয়া খাম তাৰপিছত মাৰ্চত এপ্ৰিলত যিমান বিয়া আহে আৰু খাম ফ্ৰী হলে বুজিছা ন পৰি जानसे सिलाई बर्तमान तो आलू भाजी ओमफ्राय बे माथाय चिकेन खोमा ओमफ्राय पुलाव ओमफ्राय मा होफैगोनथाय र' फैलायबाय नै ना फैलायबाय जारलासो गोबावसो फैयो ओमफ्राय भितरावसो मोनजानाया लाजिनानै भिडिअ लायाखै आं बादा जाखांबाय मस्ला मस्लि ओंख्रि आरो बिसोरना ओंख्रिफ्रा बिदिनो थांसै लेट खालामबाय थाला नै परिया फट' साफायगासिनो दं ओमफ्राय दिनैनि ब्लगा एसेनोसै हाबा जादोंमोन हाबानि ब्लगखौ मालाय बेसे खालामबाय थाबावनो गावबाबो खालामबाय लोगोनि हाबा नालाय ओमफ्राय जों दा दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाबो आसा गैया ब्लग खालामनो हागोन हाया 20 डेजसो स' थेवबो आइ विल ट्राइ माने आं जेसे हायो सेस्था खालामगोन ओमफ्राय आं ब्लग होबा थानो सुखुखाया गोसोफोरखौनो मोजां मोना आङो थेवबाबो दिनै दोनथ'नोसै आं रायलायनायखौ जा नायदों बिसोरो मा रायलायदों सानदों बिसोरो स' दोनथ'बाय दे लोगोफोर बाय बाय आरो कमेन्ट खालामनोबो दाबाव साबस्क्राइब खालामनोबो दाबाव आंखौ नायगासिनो दं बाय गुड नाइट लाभ इउ